आरो थानो मोनगोन। दिनै इसोरनि बिसारुफोर होननानै बुङोब्ला बै सैतानफोरखौसो जोङो बुंनो हायो। सैतानफोरासो दिनै इसोरनि बिसारु। सैताना दिनै इसोरखौ मोजां मोना। मानोना मोनसे समाव सैतानफोराबो इसोरखौ बाख्नायग्रा आरफफोरसोमोन। बिसोरो इसोरजोंनो दाजानायमोन। नाथाय बिसोरो इसोरनि बेरेखा मावनायनि थाखाय आरो इसोरजों बिसारु जानायनि थाखाय बिसोरो बेबायदिनो इसोरनिफ्राय अराय गोजान खालामजादोंमोन आरो सोरगो रायजोआव हाबनो मोननायनि मोन्थायखौ अरायनि थाखाय खोमानानै होजादोंमोन। इसोरजों बिसोरो बिसारु जानायनि थाखाय अरायनि थाखाय सोरगो रायजोआव थानायनि मोन्थायखौ बिसोरो खोमाना लानो गोनां जादोंमोन। बेनिखायनो सैतानफोरा सुबुं माहारिखौ मेगन सायो, मानोना बिसोरहा सोरगो रायजोआव हाबनो हानायनि मोन्थाय गैलिया। नाथाय जों सुबुं माहारिफोरहा सोरगो रायजोआव हाबनो हानायनि मोन्थाय दङ। आरो सैताना बेखौबो लामा नायो दि माब्रै जों सुबुं माहारिखौ इसोरनि बेरेखा खालामनो हागोन आरो इसोरखौ गाज्रि मोनहोनो हागोन। दिनै जोंखौ इसोरनि बेरेखा खालामनो हागोन जुदि जोंनि सोमोन्दोआ इसोरजों बायोब्ला, जों इसोरनि बेरेखा जायोब्ला। मानोना इसोरा जोंखौ दुखु मोनगोन। जोङो जुदि इसोरनि बेरेखा हाबा मावोब्ला इसोरा जोंखौ दुखु मोनगोन। जुदि इसोरा जोंखौ दुखु मोनोब्ला बियो जोंनिफ्राय गोजान जागोन। जोंनिफ्राय इसोरा गोजान जायोब्ला जों जेबो सोरगो रायजोआव हाबनो हानायनि मोन्थायखौ मोननाय नङा। बेनिखायनो सैताना गावखौबादि जाजानो जों सुबुं माहारिखौ लुबैयो। बेनिखायनो सैताना जेब्लाबो जों सुबुं माहारिखौ गाज्रि मावनो, इसोरनि बेरेखा मावनो थाखाय बियो जेब्लाबो थोनो आरो जेब्लाबो फोरोङो। इसोरनि बेरेखा मावनो थाखाय आरो इसोरनि हुकुमफोरखौ सिफायनानै थाबायनो थाखाय सैताना फोरोङो।